सिगांफोरनि बादिनो बे भिडिअखौबो एन्टारटेनमेन्ट पारपसनि थाखायल' बानायनाय जादों ओंखायनो बयखौबो अननानै भिडिअखौ नायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। हेलौ हाय खुलुमबाय बयखौबो। सारा मेम आं बिउटिफुल नङा दे प्रिटि आब'सो बिउटिफुल थार। सारा मेम हट नुलायथारलांदोंलाय। मा हटसो नुदों होनना बुंदों नों नै सारा मेम नोंथाङाथ' गोदानैसो बलिउडआव लन्च जादों बेनिफ्राय नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबोरै बलिउडआव फैनानै? आंनि थाखाय बेयो जेबो गोदान बाथ्रा नङा मानोना बलिउडआव फैनायनि मिजिंआ आंहा उन्दैनिफ्रायनो दंखायो आरो आं फोथायोदि नाजायोब्ला जाफुंसारनो हायैनि जेबो जाहोन गैया। बेनिनो फिथाइ महरै आं दिनै बलिउडआव खामानि मावनो खाबु मोनबाय। सारा मेम आफ्टार केदारनाथ आरो सिम्बा बबे मोनसेया नोंथांनि थाखाय फैदो सारा जों पिज्जा जानो थांदोनि। ओके जासिगोन दे थेंक इउ बाय जासिगोन दे। प्रिटि मैम as pretty as usual. नै र' आं फट'शुट खालामग्रोनि। प्रिटि मैम have some photograph please. प्रिटि मैम please photo. प्रिटि मैम सेंटर. र' हाय। प्रिटि मैम सेंटर. प्रिटि मैम प्रोफाइल प्लीज. दे जाबाय दे जासिगोन। प्रिटि मैम some Q&A here. प्रिटि मैम some comments please. Okay, good evening to all. प्रिटि मैम एक्सेप्ट IPL आरो नोंथाङा माबाफोर मुभि खालामदों नामा? आंथ' दायो किं 11 बान्दाखौ लिड खालामगासिनो दं आरो थांनाय 2018आवबो देरहानो हादों आरो फिल्मनि बाथ्रा बुङोब्ला आंनि मोनसे फिल्म फैगासिनो दं। अके जाबाय आं थांसै। थांदो नोंसोर न' माबार थांदो आरो नोंसोर खालि फट' इन्टारभिउनिल'। आयुष्मान सार ओइ आंथ' मोजाङै मेकआपबो लाना फैयासै। आयुष्मान सार some photo here please. औ र' थांगौ र'। ओइ जाम्बि फैलै। मा खालामनाय जादों बेलाय? पस्टसो लाबावबायना नों आरो। एक्सिलेन्ट मैम एक्सिलेन्ट। जाबाय आं लाजिसो गारोहाय। जाबाय दे नोंना नों साइड जाथ' नै आं थांनि बिथिं। नै बेखौबो लादो। थेंक इउ। दे र'। हे बहा थांबाय थायोब्ला दसेथ' लोगो थाथ'ना। आयुष्मान सार नोंथाङा ड्रिम गार्लआव गार्लनि रल खालामनानै माबायदि मोनखो? अबभियासलि आंनि थाखाय जोबोर सारप्राइजिंमोन मानोना सासे हौवाया हिन्जावनि रल खालामनाया जोबोर गोब्राब बाथ्रा आरो आं सानो गार्ल आरो बयनि गेजेराव गोबां फाराग गैया बयबो सेम बयहाबो इकुवेल राइट दं आरो आं सानो बयबो आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनांगौ। आयुष्मान सार नोंथाङा मा सानो नोंथाङा ड्रिम गार्ल जानानै पिउरलि जा गार्लनि रल बेखौ नोंथाङा बानस'नो हादों ना हायाखै? दे नोंनो बुंलाय। आं बेनि ड्रिम गार्ल मुभिखौ नुनानै ओरैबायदि रिएक्सन जादोंना आं गावखौनो हौवासा बादिसो मोननानै लाबाय। बेनि थाखायनो आं खानायखौबो हौवा बादिनो खालामनानै लाबाय। आयुष्मान सार नोंथांनि टेलेन्ट आरो पारफरमेन्सखौ नुनानै बिथांमोना गोमोहाबदो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेथ' जोबोर मोजां बाथ्रा बिदिबा आरो अडियेन्स बिथांमोनाबो गावबा गाव जा पार्टिकुलार चइस थाखायो बिथांमोना जायखौ मोजां मोनो बे बिथांमोननि बाथ्रा आरो पारफरमेन्सनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला आं बेखौ पारफर्म खालामनो हायाब्लाथ' अब्ला बे हिर'आनो जानो हाया। आयुष्मान सार एज ए एक्टर नोंथांनि पइन्ट अफ भिउआ मा? नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्ट लुगैयो आरो नोंथांमोनखौ जाहाथे एन्टारटेनमेन्ट खालामनो हायो बेखौ आं नोजोर होयो। नोंथांमोना बोरै दं? मोजां सार मोजां थिगानो दं बिदिबा। सार नोंथाङा आइफाखौ हस्ट खालामनो फैदों नामा? आं हस्ट खालामाखै आं पारफर्मसो खालामनो फैदों। सार नोंथाङा मा संखौ पारफर्म खालामनो आंहा दं मोननैसो पान्जाबि हिट फ्लेभारनि गान बिनिफ्राय दं मन मर्जिया उरि बेफोरनि गान दं आरो बेफोरनि थाखाय आं जोबोर एक्साइटेड जादों। बे मेथाइआव नोंथाङा मुलि जास्लायस्लाय नराखौनोथ' नोंथां आंबोथ' बेखौनो सानदोंमोन नाथाय मा खालामनो। मा होनदो? पार्ट मोनगोननि थाखाय नोंथांनि एक्साइटमेन्टआ माबोरै? जोबोर हाइ लेभेलनि जाना दं आरो जोबोर मोजां मोनो जेब्ला बेबायदि एवार्डनि थाखाय नमिनेसनाव गावनि मुंखौ मोनो अब्ला बे माने गिदिर बाथ्रा जाया जानो। आচ্ছা थेंक इउ उनाव लोगो मोनसिगोन। थेंक्स टु अल थेंक इउ।